आं गोसोखौ गोजोननाय मोनदों दिनै जितु साननानै नायोब्ला जितु जोंनि बिटिसिनि कारेन्ट रुलिं पार्टी UPPL आरो BJP लोगोसे प्रमोद बर'जों दैदेनजानाय जितु UPPL सरकार दिनै बिथांमोना जितु लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनो गोनांमोन रायजो राजाफोरनि आरो समाज लुखांनायनि खामानि मावनांगौमोन दिनै बेखौ जोङो नुनो मोनाखै दिनै आरो जोंनि बिटिसिआव जितु इलेक्सनफोर जालांदों बे इलेक्सनखौ दबथायनायनि दिनै बिथांमोना फंसेबो बेबायदिनो बिखाफोर दाननानै बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनाखै जोंनि जितु पावार बे पावारखौ दिनै बिथांमोना लांनायाव दिनै बिथांमोनखौ बिखाफोर दाननानै बुंनाय नुवाखै बेखायनो दिनै जोङो ओंखारबोदों आरो जोङो बेखौ जोङो मिथियो दि जुदि UPPL सरकारा जोंनि जितु बिटिसिनि इयुननि जोलैनि थाखाय एबा फिउचारनि थाखाय दिनै बिथांमोना अननाय आरो साननाय दङमोनब्ला दिनै बिथांमोना किसुमान खामानिखौ समाधान खालामना होगौमोन नाथाय दिनै जोङो लाइमोन हिसाबै जोङो बेखौ नुनो मोनाखै बेखौनो आङो खावलायदों जितु जोङो दायो ओंखारबोदों UPPL सरकारनिफ्राय बोखारनानै जोङो BPF सरकारखौ आखुबा सरकाराव लाबोफिननांगौ आङो एक्टिभ मेम्बारमोन आङो UPPLनि आङो जि ग्रुप लिडारमोन जोंनि एरियानि थिग बेबायदिनो जोङो खामानिखौ मावबाय थादोंमोन खिन्थु बेबायदि सापर्ट मोनैयाव जोङो दायो BPFनि पार्टियाव जइन जाफैदों बिबारखौ गारनानै दिनै नांगोलनि माला बोथोरा सोलायबाय जोङो बोथोरखौ जोङो सोलायनायखौ जों नुदों जों बोथोरखौ जों गासिबो जों सोलायनांगौ बेनिखाय जोंबो सोलायदों हाबनायनि गुबै थांखि माने जोङो जितु BPFनि जितु आदर्श बेखौ जोङो सिगांनिफ्राय जों नुदों आरो दायो बर्तमान जोंनो दायो बिटिसिआवहाय जे नेसनेल पार्टि जोंनो गोनांथि बर्तमान जाथ'वाखै जोङो रिजनेल पार्टिखौ जोङो बांसिन जों सापर्ट होनांगौ खारन जोङो जोंनि गांनाय उखैनायखौ जोङो रिजनेल पार्टिया सो डेभेलप खालामनो हायो भैरबकुंड समष्टियाव बेखौ जों वेलकाम खालामो आरो जोङो मोजां मोनो बेखौ बिथाङा सिगांनिफ्रायनो बिदि डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दङ बिथाङा 20 बोसोर जे जोंनि समष्टिनि MLA जों लोगोसे मिनिस्टारबो जाबाय बेनिखायनो जोङो बिथांखौ जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बिथांखौ जों बाख्नायनांगोन जोङो गुबुन पार्टियाव थादोंमोनब्लाबो बिथाङा गासिखौबो जे बे गुबुन पार्टिनानो साना लाबाखौनो गासिखौबो समान नोजोर दोननांगोन गोबां दङ फैगोन बिथांमोना समखौ नेबाय थादों आरो जे सम सफैबा गासिबो फैगोन